गोजोन्थों लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव नोंथांमोननि गेजेराव बेखौनो लाबोनो सानदों जोंनि आसामनि चीफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिथाङा बुंदों सोरबाया नैबे साख्रिनि एग्जामिनेशन होनायाव नकलाव हमजायोब्ला बिसिनि गासै प्रपार्टिनि सायावबो गोहोम गोग्लैगोन होननानै बिथाङा बुंदों। दा बिथांनि बुंनायखौ सैथो मोनदों नामा नोंथांमोनहा? दा जे साख्रि खालामनानै नकल हमजाबाय बेखौ जेलाव सोदो बा माबा मोनसे खालामदो, बिनि सम्पथिखौ जब्द खालामलायनांगौ, बेथ' मोनसे मोजां पइन्ट जानाय बायदि आं मोनाखै। नोंथांमोनहा माबायदि मोनदों कमेन्ट खालामहर। आरो नैबे बिक्रम दैमारि फंबाय थांनाय इलेक्शनावहाय सानैजों मोनब्रै मोनबासो जायगायावहाय जों केम्पिं खालामबोनो मोनदों। नाथाय बिथांनि बाथ्रायावहाय आङो दिनैहाय एसे मानगोनां प्रमद बर' बिथांखौहाय बांद्राय एसे ब्लेम होनाय बायदि मोनदों। सिगां हाग्रामा महिलारि सरकार खुंनाय समावबो गोबांथार मानसिफोरा सोलायनाय नांगौआवहाय दिनै हाग्रामा महिलारिखौहाय दोननो थाखाय जोंनि बर'नि गेजेरावहाय खमावनो 60% बर'फ्रा बिथांनो भट होआखै। गुबुन जनगोष्ठीफोर गासै मोजां मोननायनि गेजेरजोंसो बिथाङा दिनैहाय देरहाबोनो हादोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो दिनैहाय जे एथ' ब्लेम होथावथाव जे बिथाङा दिनै गोदान सोदान हिसाबै दङ, मावनो हायाखै, बेखौ आंबो गनायनानै लादों। नाथाय बिथांमोनहा बांद्राय बुंनानै लादोंमोन, मावनो हायाखै, बे मोनसे लासिंसिं। नाथाय जुदि बांद्राय बिथांमोनखौ ब्लेम होबाय थायोब्ला, जुदि गाहायद्राय होननानै हमनानै बिथांमोनखौ हमबाय थायोब्ला खौसेथिया जानाय नङा होननानै आङो सानो। बेनिखायनो नैबे ससियेल मिडियायाव जेसेबांनाखि बांद्राय जे बाथ्रा बुंदों माखासे सुबुंफोरा, नैबे बिक्रम दैमारि फंबायमोन बायदिहा एसे लिमिट लानानै गुबुनफोरखौहाय ब्लेम होनाया मोजां होननानै आङो सानो। बिथांनि बुंनाया पइन्टेड नंगौ, थिगैनो, नाथाय नैबे एसे बांद्राय मोनदों बिथांनि बुंनायखौहाय। नोंथांमोनहा बिथाङा मा बुंदों खोनासंलांदो। जोंनि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा जोंनि चिफ मिनिस्टार बिथाङा मा बुंदों आरो बिक्रम दैमारि फंबाया मा बुंदों, नोंथांमोना सानैनिखौबो खोनासंनानै नायलांदो। आगोलबो बुंखादों सरकार थानायाव जयनिं खालामनाया आलादा आरो सरकार गैयै राजनितिक दलाव जयनिं खालामनाया आलादा। बेनिखायनो दिनै जों गोजोननाय मोनदों सरकार गैयाब्लाबो जेबो होनो हायाब्लाबो, जिहेतु दिनै बे खैराबारि ब्लकनि आन्दाराव जा BPF राजखान्थि हान्जायाव दिनै 200निबो बारा जयनिं जानायखौ जों दिनै नुनो मोनदों। बेखौहाय आङो आगोलबो बुंखांबाय आरो वेलकाम खालामबाय। मानगोनां दिपेन बर'आ जा बे खोथाखौनो लानानै नेतृत्व होबाय थादों, आवगायबाय थादों, बेखौ आं आगोलबो वेलकाम खालामदों, गोजोननाय बावहरदों आरो बे जोबनायसिम मोगथां महराव मोनथों होननानै बुंहरनाय जादों। बेबायदि खौसेथिनि समा जोंनियाव फैबाय आरो खौसेथिया मानो नांगौ जायो? जेब्ला मोनसे न'खरा बायफ्लेलाङो, मोनसे समाजा जेब्ला गोदाव सोराव जायो, नोरजिया जायो, मोनसे हारिया जेब्ला अलखदाव गोग्लैयो, अब्लानो खौसेथिखौ नांगौ जायो। दिनै बर' समाजा, बर' रायजोआ BTC खुंनाया निस्सय माबा नङा माबा मोनसे, बहाबा नङा बहाबा मोनसे घटि जागासिनो दङ, जोबनायनि लामायाव थांगासिनो दङ, लोरबां जागासिनो दङ। बेखौनो नुनानै दिनै सोरबा बेक्तिया, सोरबा हानजाया, सोरबा दिनै संगठना बे BTCनि समयसाखौ नुनानै खौसे जानांगौ होननाया दिनै जोंनि थाखाय वेलकाम खालामथावना। दिनै बे खौसेथि जानाय हास्थायनाया दिनैल' खोथा नङा, नङा होमबा? दिनैल' खोथा नङा, आगोलबो जेब्ला हिरा हरनिया बिथाङा क'क्राझार लकसभा सिटखौ 10 बोसोरनि थाखाय गावनि हाहनाव दोनदोंमोन। बै समावनो देरहानायनि सानसेनि उनावनो बर' रायजो राजाया, BTCनि रायजो राजाया बुंनो हमदों, साननो हमदों जे खौसेथि गैयाब्ला मोनखानाय सिटआबो, जेरै क'क्राझार लकसभा सभाया 2 नम्बर सार्टिफिकेट लानानै देरहादों माबाया हिरा हरनिया बिथांनि आखायाव जे जोंनि लकसभा सिटआ बारग'लांदों, जोंनि बे बर'नि सिटआ। अब्ला दिनै बै समावनो रायजोआ सानदों जे खौसेथि गैयैयाव मा जायो, बिनि फिननायखौ बै समाव रावबो होनो हायाखै। बोसोरसेयाव गोरोन्थि जानो हागौ, 5 बोसोर बारलांबाय आरो 5 बोसोरनि उनावबो बेखौनो एखे देरहाहोनायखौ जों नुनो मोनदों। अब्ला बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङानो जाहैबाय प्रमद बर' बिथांमोन।
बिथाङा नेतृत्व होदों बै समाव जे बै समाव BPF को दुर्बल खालामनो BPF नि सिंसिखौ सेफायनो हाग्रामा महिलारि दैदेननाय राजनीतिक दलखौ दुर्बल खालामनो उइक खालामनो मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङानो नेतृत्व लादों नङा होमबा नेतृत्व लादों बेयाव जेननो गोनां जादों 10 बोसोरनि उनाव बा 5 बोसोरनि उनाव बिथाङा बुंदों जे जों देरहानो हायाब्लाबो जों फेजेननो हायो बेसां डेन्जार खुरां 10 बोसोरनि उनाव आरो बे गोरोन्थिखौनो मावबावदों जे जों देरहानो हायाब्लाबो फेजेननो जों हायो गोरोन्थिया सोरनि बै समाव नङा होमबा गोरोन्थिया सोरनिमोन रायजो राजानि ना BPF नि ना एबसुनि आफादगिरिनि देरहालांबाय नङा होमबा रायजोनिथ' गोरोन्थि नङा एखे रोखोमनि दाबो दिनैबो नै थांनाय मास मोननै मोनथामनि सिगां बर' केन्डिडेटनो दाहो BPF नि केन्डिडेटनो भट दाहो नलबारिनि केन्डिडेटनो भट हो बिथाङा BJP नि बिथाङासो जोंखौ बासायगोन बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ बेसो इमप्लिमेन्टेसन खालामगोन बेसो साखरि होगोन बिटिआरनि दफाफोरखौ बेसो जाफुंहोगोन होननानै दिलीप सैखोनो भट होनाया सोरमोन न'खर न'खर थांनानै मिडियायाव बुंनानै न'खर बुरखायनानै BPF दाहो होननाया एबसु नङा होमबा दिपेन बर' बिथाङा बुङाखै होमबा दा जों सोरखौ दुसिनो बिनि थाखायनो दे दिनै जाबाय हाग्रामा महिलारिखौ फेजेननायानो BPF खौ फेजेननायानो दिनै जातिनि बेसेबां गिदिर अलखद जाबाय जायनि थाखाय गावनि खुगाजोंनो मानगोनां दिपेन बर' बिथां सारा दिनै बुंनो गोनां जादों जे BTC आ अलखदाव दङ बेनिखाय जों दिनै इउनिटि जानांगौ बेखौ जों वेलकाम खालामगोन नङा होमबा बादि गोरोन्थिखौ सोर मावदों रायजोआथ' मावाखै पलिटिकेलाथ' नांलायगोन गेजेरनि मानसिया सोरखौ जोंहा सापर्ट खालामदों दा दिनै आं बेखौ नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों निउसनि गेजेरजों बुंनो सानो नोंथाङा सोंनाय बायदि दिनै खौसेथिखौ रायजोआ अरायबो लुबैयो नाथाय बायफ्लेहोयो राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा नङा आब' राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा बायफ्लेहोयोब्ला रायजोआ अरायबो खौसेथिखौ लुबैयो नङा दा दिनै माबोरैबा रायज्लायनाया साक्सेस जायोब्ला जाफुङोब्ला रायजो राजा दिनै गोजोननि मोदै गगोन दिनै प्रमद बर' बिथां सरकार सालायनाय बे गोहो लाबाय थानाय समावनो गासैबो बायफ्लेलांजोब्बाय बिटिआर एकर्डनि दफा मोनसेबो साक्सेस जायाखैसै रावखौबो गोजोन होनो हायाखैसै नङा होमबा अब्ला दिनै रायज्लायखांनायनि उनाव दिनै रुलिं गभर्नमेन्टआव थानाय प्रमद बर' बिथाङा जुदि गावखौनो आंनि थाखायनो BTC आ खैफोदाव गोग्लैबाय आंनि थाखायनो दिनै BTC आ लोरबां जानो हमबाय होननानै गनायागौमानि बे रायज्लायनाया मालाबाबो साक्सेस जानाय नङा नंगौ बे नोंथांनि सोंनायानो दिनै मोननैबो राजखान्थिनि खर'आव जाय दैदेनगिरिफोरनि खर'आव दिनै जानानै दङ सोर दैदेनगोन BTC खौ प्रमदानो दैदेनफिनगोन ना हाग्रामाया दैदेनगोन नाथाय दिनै दिपेन बर' बिथाङा बुंखाबाय जे BTC आ खैफोदाव दङ सालायनो हानाय खेमताया प्रमद बर'आ गैयिखायनो BTC आ खैफोदाव दङ होननाय बायदि जायाखै होमबा नङा बिथाङानो जुदि सालायनो हाबायब्ला हाग्रामा महिलारि बिथांखौलाय मानोबावमोन BTC खौ रैखा खालामना गोरोमजा जुदि रैखाथि होनो हाबायमोनब्ला हाग्रामा महिलारिखौलाय मानोथो नांगौमोन बिथाङा हायिनि जाहोनावनोथ' दिनै हाग्रामाया लिडारशिप जानांगौ होननानै डाइरेक्ट बुंनो साननाय बायदि दिनै हाग्रामा महिलारिखौ आमन्त्रण खालामगोन रिक्वेस्ट खालामदों नोंथांमोनजों जोङो जयै खुंनो हागोन नामा निश्चय हाग्रामा महिलारिखौ टार्गेट खालामदों जे बिथाङासो सादा सिदा लिडार बिथाङासो BTC खौ दैदेननांगौ बिथाङासो लिडारशिप लानांगौ होननानै बुंनाय बायदि दिनै मानगोनां दिपेन बर' बिथाङा आगबारिदों दिनै सोर दैदेनगोन सोर लिडार जागोन सोर चिफ जागोन बेखौनो दिनै सानगासिनो दङ नाथाय आं बुंदों मानगोनां प्रमद बर' बिथांखौबो आं गाज्रि होननानै बुङाखै नाथाय मोनसे खोथाखौ दिनै जोङो साननो गोनां जाय रायजोनि राजाया गावनि रायजोखौ बेंनो रोङाखै सुरक्षा होनो रोङाखै जाय राजाया गावनि रायजोखौ गारनानै लोरबां खालामदों गुबुननि सुरफ्रा हाबना जाफायजोबदों लुटिजोबदों बे रायजोनि राजाखौ सोलायनांगौ रायजोनि खामानि नङा होमबा बेबायदिनो जोङो हुबिसा जनायदों
एसेबां गोलाव खालामनांगौनि दरखार गैया रायज्लायथों जाथों साक्सेस जाथों मोजां लिडार फैथों बिटिसिआ शान्ति जाथों नाथाय बे खौसेथिनि मुङाव खौसेथिनि रावजों सिगाङाव जेरै खौसेथिनि रावजों डिपिएफ खौ धंख खालामनो थाखाय बिपिएफनि केन्डिडेटखौ फोजोबनो थाखाय आन्डार एस्टिमेट खालामनानैसो जुदि रायज्लायोबा बिनिख्रुइ बांसिन गाज्रिसिन जागोन होननानै आं दिनै बुंनो सानो दा मेन खोथाया बेनो जोंनि बिटिसिखौ बा बे गोदान बिटिआरखौ सोरबाया सासन खालामनो नागिरदों मानगोनां दिपेन बर' बिथाङानो बुंखाबाय दाखालि सोरबा जोंखौ हेल्प खालामनो हागौ नाथाय सासन खालामनो नागिरबा जोंनि बिखायाव नाङो होननाय बायदि आंबो बेनो नोंसोरबो बेनो गासैबो बेनो बैबो बेनो बैबो बेनो नङा होमबा जों सालायनांगौ बिटिसिखौ जों मोनदोंब्ला जों सालायनांगौ बिटिआरखौ प्रमदनि बिथांजों दैदेननायजों लाबोबा प्रमद बिथाङा गोग्गोमै सालायनो बैसोरो होनांगौमोन नाथाय प्रमद बर' बिथाङा बिसोरखौ प्रटेक्ट होनो हायाखैसै नङा होमबा दिनै बिजेपिनि खोथाखौ बुंनो सानो दिनै बिजेपिखौ सोर लाना फैदों बिजेपिखौ आर'नाइ सोयै सोयै लाबोनाया सोर मानगोनां प्रमद बर' बिथां नङा होमबा बिथांखौनो सार सार होननानै मोनफ्रोमबो खामानियाव मोनफ्रोमबो इन'ग्रेसनाव आर'नाइ गानहोनानै लाबोनाया इउपिपिनि दैदेनगिरि इएमफोर जिएमफोर मानगोनां प्रमद बर' बिथांमोना नङा होमबा दा खैफोदा सोर लाबोखो नङा होमबा फंबाय नङा नङा मादै खैफोदखौ गावसोर लाना फैबाय दा बासायनो मानसि नागिरबाय बासायनो मानसि नागिरदों ज' जानांगौ नाथाय गोरोन्थि दा खालाम आरो बेयाव आलादा आन्डार एस्टिमेट खालामनाङा होननानै आं दिनै बुंदों जोङो बिटिआर मोननानै गोजौआवसो थांनांगौ नङा होमबा गोजौआवसो थांनांगौ दा आरो बिटिसिखौसो बासायनो दिनै जों इउनिटि जानो नागिरदों बिटिसिखौ सोर बासायगोन बासायनोबाथ' प्रमद बर'आनो हागौमोन किन्तु बिथाङा बर्तमान मुजबुर जाना थाबाय बेनिखायनो बिटिसिखौ एकमात्र बासायनो हागोन बयनिबो गोसोआव दोङो ना हाग्रामा नङाबा देयार इज नाथिं बेयाव रावबो गैया होननानै बुंनाय जादों दिनै आङो पार्सनेलि हिसाबै आं बुंदों মই অসমৰ জিলা উপায়ুক্তসকলক মাতিছো 15 ছেপ্টেম্বৰত আমাৰ প্ৰথমটো ৰিক্ৰুটমেণ্টৰ পৰীক্ষা আৰম্ভ হ'ব 11 লাখ প্ৰাৰ্থী পৰীক্ষা পতা সহজ নহয় যোৱাবাৰ প্ৰাৰ্থী কম আছিল কাৰণে চেণ্টাৰ কম আছিল এইবাৰ চেণ্টাৰো বহুত প্ৰত্যাহ্বানো বহুত কালিৰ পৰা আমি প্ৰস্তুতি কৰিম যাতে পৰীক্ষা সুন্দৰ কৰি হয় আৰু পৰীক্ষা আমি যাতে সফলতাৰে পাৰ কৰিব পাৰো পৰীক্ষাত নকল কৰা বা পৰীক্ষাত নিয়মৰ বাহিৰত গৈ যিসকলে কপি কৰে নকল কৰে তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে আমাৰ চৰকাৰে এখন বিধানসভাত আইন প্ৰণয়ন কৰিছে ইয়াৰ ফলত পৰীক্ষাত নকল কৰা ব্যক্তিজনক গ্ৰেপ্তাৰ কৰাৰ উপৰিও তেওঁৰ ঘৰুৱা সম্পত্তিসমূহ চৰকাৰে অধিগ্ৰহণ কৰাৰ এক ডাঙৰ ক্লজ এই আইন কেইখনত আছে দুই এদিনৰ ভিতৰতে আমি এই আইনখনৰ বিষয়েও বহুল প্ৰচাৰ কৰিম মই আশা কৰিম মেধাৰ ভিত্তিত নিযুক্তি বহুতে কয় মোৰ মেৰিট আছে কাৰণে মই চাকৰি পালো বহুত এতিয়া ফেশনো এটা আছে যে আমি বিজেপি কিয় ভোট দিব লাগে আমি তো মেৰিট আছে কাৰণে চাকৰি পালো মই এটাই কথা কম মেৰিট আৰু মেৰিটৰ ভিত্তিত পৰীক্ষা পাতা এই পংকিলতাৰে ভৰা সমাজত ইমান সহজ নহয় এক প্ৰকাৰ অহা কালি পৰহিৰ পৰা আমাৰ অফিচাৰ সকলে ৰাতিয়ে দিনে কাম কৰিব লাগিব যাতে 15 ছেপ্টেম্বৰৰ পৰীক্ষা নিকা হয় কিন্তু মুখ্যমন্ত্ৰী বা আন মন্ত্ৰী সকলে যদি বিচাৰে পৰীক্ষা নিকা হ'ব নালাগে মোৰ মানুহে চাকৰি পাওক তেতিয়াহলে সকলো কথা সহজ হতৰ বিপৰীতে গৈ আমি কাম কৰিছো পৰীক্ষা নিকা হওক আমাৰ মানুহে পাওক না পাওক মেধাৰ ভিত্তিত চাকৰি হওক এই সংকল্পক সিদ্ধিলৈ ৰূপান্তৰ কৰা এটা অতি কঠিন কাম 15 ছেপ্টেম্বৰত আমি আকৌ এটা শিক্ষাৰ্থীসকলেও পৰীক্ষা দিব চৰকাৰেও এটা কঠিন পৰীক্ষাৰ সন্মুখীন হ'ব মই আপোনালোকৰ সহায় সহযোগিতা বিচাৰিম আমি কেইবাটাও টেলিফোন নম্বৰ দিম কোনোবাই যদি কৰবাত কিবা
এই ধৰণৰ বেআইনী ঘটনাৰ সুযোগ পায়, নকল কৰাৰ ঘটনাৰ খবৰ পায়, কিবা নকৰিবলগীয়া কাম কৰিব এনেকুৱা আগতীয়া খবৰ পায়, আপোনালোকে যাতে আমাক জনাব পাৰে। 15 ছেপ্টেম্বৰৰ পৰীক্ষাটো চৰকাৰে নহয়, অসমবাসীয়ে লগ লাগি আমি সুন্দৰ কৰি পালন কৰিব লাগিব।